Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मम्स प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल। So guys, थांनाय 16 अक्ट'बर खालार खालि रेसमनि बर'आ गावनि हौवाखौ थगायनानै खारदों। चन्दन बर' बे रेसमनि बर'नि हिन्जाव हौवानि मुङा। So चन्दन बर'आ बुंनाय मथे रेसमनि बर'आ बे चन्दन बर'खौ बुंनानै थांदोंमोन कि आं बेंकआव थांनानै फैनि होननानै चन्दन बर'खौ थगायनानै गालांनानै 16 अक्ट'बर खालार खालि बे गावनि हौवा असे चन्दन बर'खौ आरो गावनि न' हाबा जानानै थानाय न'खौ गारनानै खारबाय। स' चन्दन बर'नि बुंनाय मथे बिसोर सानैनि गेजेराव जेबो नांलायनाय गैयामोन। चन्दन बर'आ गोबां अनो गावनि हिन्जावखौ रेसमनि बर'खौ। आं फुराय डिटेल्सखौ खोन्थानोसै। रेसमनि बर' आरो चन्दन बर'नि न'आ जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गामिया जाबाय बाथियामारि आरो पुलिस स्टेशना जाबाय हरिसिंगा। स' गाइस बे रेसमनि बर'आ मा दुखुखौ मोननानै गावनि हौवा चन्दन बर'खौ गारना खारदों बेखौ मोनथिनो मोनाखै। बाट चन्दन बर'आ बेखौ नागिरफिनगासिनो दङ। बिसोरनि हाबा जानाया गोबाव सम जाबाय होननानै खोन्थादों। बुंनो गोनां खोथा दि जोंनि बे चन्दन बर' बे बारा बर' राव रोङो बाट एसेबां फुरा फुल बर' राव रोङा। बियो आंजों एसामिस रावावसो बाथ्राखौ रायलायदोंमोन बाट बे बारा बर' राव रोङा होननानै गावनो बुंना हरदों। स' अब्लाबो बियो गावनि बर' रावखौ गोबां रेसपेक्ट खालामो। बिनिखायनो बे बर' रावजोंनो गावनि हिन्जावखौ दिरुनफिननो होननानै बेयावहाय भिडिअ बानायनो थिनहरदों। स' गाइस जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे भिडिअखौ नुदोंब्ला बयबोथ' माखासे सुबुंफ्रा नायखायो आरो बिनि गेजेराव नुबाथ' खोन्थाहरखायोना। अब्लाबो जों बुंनो गोनां जायो कि नोंथांमोना जुदि नुदोंब्ला बे चन्दन बर'नि मदद बिनायखौ एसे हेल्प खालामना हो। स्क्रिनाव बिनि नाम्बारखौ होनानै होदों। नोंथांमोना बेजों रायज्लायहरनो हागोन जुदि नोंथांमोना बे रेसमनि बर'खौ नुदोंब्ला। स' गाइस मोनसे बाथ्रा, थांनाय हप्ता माने बिराद गोबाव जाबाय बे दिन जाबाय बानायनाय। 27 सेप्तेम्बराव ना मायाव बानायनाय जादोंमोन। आं मैयासो कल फैदोंमोन। आंनो बे भिडिअ बानायनाय टाइमखौ आङो गोसोआव गैला। स' बिनि उनाव कल फैदोंमोन बिउटि बर' बियो गोमादोंमोन न'निफ्राय नङा होमबा। बेखौ केरेलानि कानुर जायगायाव बा कानुर डिस्ट्रिक्ट ना मा होनो बेयाव मोन्दों होनना बुंदों। स' बाट मोन्दोंबाबो नुदोंसो बाट खबर गैया। स' जुदि नुदोंब्ला बिउटि बर'खौ अब्ला नोंथांमोना खबर हरमारनो हागोन। बिनि न'खराव गोबां बेखौ नागिरगासिनो दङ, बेखौ गोबां अनो। स' गाइस आं बेखौनो बुंनो सानसै बे रेसमनि बर'खौ जुदि नोंथांमोना नुदोंब्ला चन्दन बर'खौ खबर हर आरो मदद खालामहर आरो आंखौबो कल खालामनो हागोन। मानो होनबा आंथ' डिसक्रिपसनाव अरायबो आंनि नाम्बारखौ होनानै दोनबाय थायो। नोंथांमोना खालि आंनि मोनसे भिडिअ नायबानो बे भिडिअआव आंनि नाम्बारखौ मोनखागोन। स' गाइस अननानै नोंथांमोना बे चन्दन बर'खौ मदद खालामनो हायोब्ला खालामबानो जाबाय। जुदि नुयोब्ला बे रेसमनि बर'आथ' बर'जोंनो सानसेबाबो नुजाखागोन बर'नि गेजेरावनो। स' बिनि हौवा चन्दन बर'आ गले गले भिडिअ बानायनो थिनहरबाय थादों। दुखु मोनहरलायदों आं भिडिअ बानायखाय। आं मानो होनबा न'आव दंमोन। स' लोगोफोर नोंथांमोना बे रेसमनि बर'खौ नुयोब्ला चन्दन बर'नो खबर हरदो। नाम्बारखौथ' होखानाय जाबाय। स' बेखौनो रिकुवेस्ट, बेखौनो आसा खालामो नोंथांमोना खोन्थाहरगोन नुयोब्ला। बे रेसमनि बर'खौ नुयोब्ला बिनि हौवा चन्दन बर'आ बेखौ दाबो मोजां मोनो आरो दासिमबो बेखौ गनायना लागोन। स' बेबायदि हौवा आरो मा नांबावगौ नङा होमबा। खारनानैबो बिनि गेजेराव बिनि हौवा चन्दन बर'आ बेखौ नागिरफिनो आरो बेखौ एक्सेप्ट खालामफिनगोन। स' आरो बिनिफ्राय अननाय आरो मा नांबावगौ नङा होमबा। गुबुनजों खारदोंबाबो लाफिनगोन नङा होमबा। स' बेबायदि हौवाखौ मोननो बिराद गोब्राब। बाजै रेसमनि, आं नोंखौ बाजै होनना बुंसै, आं बेखौ आदा होनबाय नालाय। स' नोंखौ आं बाजै होनोसै। स' बाजै रेसमनि, नोङो नोंनि आदा बायदि अननाय, बेफोरबायदि नागिरफिननाय, भिडिअ बानायनानै हगारनो थिनलायनाय बेबायदि हौवा आरो मोननाय नङा। स' नोंथाङा जेरावखि थाया माने नोंनि न'आव फैफिननानै नोंनि आदाजों आलो गोजोनै रायजो जाफैफिनदो। स' बेखौनो आङो नोंनिसिम गुरै खावलायनाय थाबाय। खुलुमबाय।